टीएसयू की लगातार कार्यकारिता के चलते विद्या ज्योति परियोजना के माध्यम से कॉकबोरोक भाषा को विषय के रूप में स्कूल में स्वीकृति न देने पर लगातार डेपुटेशन दिया गया, जिसके चलते उन्होंने कहा वे कॉकबोरोक विषय को परियोजना में शामिल करेंगे। टीएसयू सचिव सुजीत त्रिपुरा ने बताया, अगर किसी भी स्कूल में भाषा विषय में कॉकबोरोक को नहीं शामिल किया जाता तो इसके विषय पर भी वे अपनी आवाज़ उठाएंगे। खुलुमखा जत खामानि थाखोथाय बुकसं तिनि कायसा ककनो तुयै ओ भिडिअ नारनि बसकां बा भिडिअनि बिसिंति नारना थाइसा थाइनि कक साना बागै फायमानि आबांखा नार जतन सायमानो ताबुंनि हापां विद्या ज्योतिनि मुंग्रुगै चिनि जे ककबोरोक कक आमानि कक जे ककनो 1979 नि 19 जानुवारि चिनि गवर्नमेंट बाय हापां बाय गसी नाहारजाक बा गसी नाहार माने यागोल केबिटी टीचर नियोग खालायजागै दंमानि एबा खबा ककबोरोक फोरोंजागै दंमानि फियाखबा ओ हापां फायै आबनो विद्या ज्योतिनि मुंग्रुगै स्कूलनि सिमी ओ ककबोरोक ककनो नरनानि चाइतोगै दंमानि आबहाय कक माने जों टीएसयू नरक नुखाना थांनाय जरागो पेपर रगबो नुखाना नरक जों आबनो एडुकेशन डायरेक्टर थाङै जों डेपुटेशन रैली लेखा मालाय लेखा प्रोटेस्ट रैली खालायखातै स्कूल ट्राइबल जत जागाव थाय आबनि एगेंस्ट जों खराक दिसाखा जों ओ खराक दिसा माने याबलो बेलानो कक्तमा काहाम आबंखा हापां जों आबहाय सिनि प्रोटेस्ट नुगै बरक मा गसिखा जे दाबो जतन ककबोरोक नागै माननाय ककबोरोक न तुई परि माननाय फियाखबा जदिसे ओ गसिमाने यागलो फानो जों जुदि कोनो स्कुलाव ककबोरोक साबजेक्ट तुयै जुदि हायनो हाय ते वाइसे जुदि स्कुल नाहारिया हुंके आबने एगेंस्ट नरक खराक दिसरि जों बायबानो नरक करंदि जों थाङै प्रोटेस्ट खालायनाय जों जिनि ओ जबा ओ जे टीएसयू नि जबा खालायमानि ओ जबा खालायथानि जे जिनि लगेटर नायरकनो जों बेलेखाना हामबाय मारुओ आबो हायकेनो जों जबानि बिसिंतैनो जिनि सामुरावनो चारिनानि नांनाय तो तिनि आबो हाय जबानि जे सक्सेस अमानि आबो जिनि बागै जत जिनि ओ जबा कुथुमनाय जिनि टीएसयू नि आदं रकबो बेलेखाना हामबाय गानागिनि स्कूल नि स्टूडेंट रकबो बेलेखाना हामबाय नरक खराक दिसामानि बागै सो फाइनाल सालाबो आतिखेनो जिनि टीएसयू नि जबा तंनाय तिब्रा साहाम करनि बागै आबो हायकेनो नरक जों लगेरेदि फानरेदि जतन बेलेखाना हामबाय खुलुमका टीएसयू आरि लक्थ